आङो मिडिया बिथांमोनखौ गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। गाबोन नं 1 क'क्राझार लकसभा समस्तिनि नमिनेशन पेपार स्क्रुटिनि जागोन। सोर सोर केन्डिडेटआ मा डकुमेन्ट होनानै इलेक्शनाव बाहागो लादों दा बिनि सायाव गाबोन स्क्रुटिनिया जागोन। आरो बे स्क्रुटिनिया जोंनि थाखाय खोब क्रुसियेल, जोंनि थाखाय खोब सिरियास बियो। मानोना नैबे इलेक्शनाव गोबां ट्राइबेल नङै बिजाथिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै इलेक्शनाव ओंखारदों। दा जों गोबां नुबाय। दा बे हिसाबै जों बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा जे इलेक्शनाव कन्टेस्ट खालामनो ओंखारदों बिसोरखौ जों जे होबथानांगौ, बे होबथानांगौ थाखाय जों दिनै बयबो माने नाजालायदों, बयबो बुंदों जे जेरैबाबो होबथानांगोन होननानै। खिन्थु लामाया मा जागोन, होबथानाय लामाया मा, दा बेखौसो मानसिफ्रा नागिरलायबाय थादों। दा दिनै आङो मोजां सासे उकिल, क'क्राझारनि साबसिन उकिलखौनो होनना बुंनांगोन। दा जों बेजों रायलायफैदों आरो जों बिथांखौनो एंगेजमेन्ट खालामनाय जाबाय। आरो बिथाङा सासे केन्डिडेट, बे केन्डिडेटजों हाबफागोन आरो बेनो गासिबो जोंनि समस्याफोर बेखौ बुंहरगोन। दा जों अलरेडि जेसेबां डकुमेन्टसनि प्रयजन जायो बे डकुमेन्टसफोरखौ जों बिथांनो गथायना होबाय। जों आसा खालामो बिथाङा मोजाङैनो गाबोन रिटार्निं अफिसारनि खाथियाव कमप्लेनखौ लाखिगोन। दा रिटार्निं अफिसारा जोंनि कमप्लेनखौ लाखियो लाखिया, बबेखौ एक्सेप्ट खालामो खालामा, बे रिटार्निं अफिसारनि गावनि रुल्स, बे रुल्स बादि थांगोन। दा थेवबो जोंनिफ्राय नांगौ रोखोमनो गोख्रोङैनो बे माबायाव बाहागो लानाय जागोन स्क्रुटिनि कमिटियाव। बेखौ जोङो स्पष्ट रायलायनाय जाबाय, डिटेल्स रायलायनाय जाबाय। मोनसे बाथ्राया खोब माने इन्टारेस्टिं खोथा जाबाय मा, दिनै नब'सरनिया आरोबाव नमिनेसन फाइल खालामबावबाय। रायजोफ्रा गोबाङानो कुइसन खालामदों जे नब'सरनिया MP दानजालायबाय, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय, हाइकर्टआव जेनबाय, आरो माबोरै नमिनेसन होबावखो, बे मोनसे प्रश्न दिनै बयनिबो गेजेराव जादों। दा जोंबो आसुरित मोनदों, माबोरै बे नमिनेसन साबमिट खालामबावखो। दा बेखायनो जों खबर लाजोबना मोनबाय, खबर लाना मोनबाय जे बियो 1986आव माने मोनसे ट्राइबेल सार्टिफिकेट लादों होनना बुंदों। बे राभा होननानै लादों आरोखि, राभा। दा बे राभा परिसय लानानै ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय, बेखौनो प्रडिउस खालामनानै दिनै बे आरोबाव नमिनेसन पेपारखौ साबमिट खालामनाय जाबाय। दा बाथ्राया बेनो मिनथावा, माने बोराबथावा, बे सासे मानसिया मैयासो जेनबाय बर' कसारि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै, आरो दिनै आरो गोदान जालायबाय बे राभा ट्राइबेल जानानै। दा बेफोर जिनिसा खोब माने बेफोर खामानिखौ माने सासे धुरन्धर मानसि, मोजां मानसियाथ' बिदिखौ मावा। बे जघन्य मानसि, बिराद दुर्दान्त मानसि बिसोर मावो बिदि खामानिखौ। दा बेबायदि मानसिया पानिशमेन्ट मोनगोन आरो आयेनाव बेखौ माने साजा होथारनांगौ, होनो नाङा। सासे मानसिया डाबल मोनसे परिसय लानानै कास्ट सार्टिफिकेट मोननो हाया। नोङो 10 बोसोर बे बर' कसारि नाम लानानै माने MP जाबाय, आरो दिनै बेयो दानजानायनि उनाव, दिनै बिनि कास्ट सार्टिफिकेट दानजानायनि उनाव आरो दिनै माने राभा माने ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बिदिनो आरो दिनै बर'फोरखौ माने सोबख'नो थाखाय, ट्राइबेलखौ सोबख'नो थाखाय बे ओंखारबोबाय। दा बे बेसेबां एक्सेप्टेबोल बियो, आयेना बेखौ बेसेबां माने एलाउ खालामो। बेखायनो जोङो सानदों बे मानसिया पानिशमेन्ट मोननांगौ, आरो जों बेखौ जेरैबाबो पानिशमेन्ट मोननो थाखाय क्रिमिनेल बेखौ माने केस होनांगौ। आरो पानिशमेन्ट मोननो थाखाय जोङो उकिलजोंबो एसे सावरायखानाय जाबाय जे बिनि सायाव मा एक्सन जागोन, मा खालामनो हायो। जों बेखौ हयथ' उननि समाव जों बेखौ कर्टनि गेजेरजों जों नाजानाय जागोन। दा बाथ्राया बेनोल', दिनै बे जे माने बदमाइस मानसि, एखेबारे महा बदमाइस, दा बे प्रमान जाबाय। बर' कसारि सार्टिफिकेट दानजानायनि उनाव जे राभा होननानै जे दिनै बे एफिडेभिट होबाय, बे धेमालि। दा ओरैनो बे दास देखा, बे कलिता सोरबा जुदि दारायदोंब्ला, दा जों मिथिदों नमिनेसन होदों। दा बिसोरबो सरैयानोजोब गासिबो, आरो गावसोरनो बुंखाना लाखानाय, गावसोरनाव दंखायो। सरनायफ्रा सोर सोर होनब्ला बे दास देखा कलिता बिसोर दंखायो, लकर बिसोर दङ। दा गथिखे बे सरनिया होननाय, दास देखा लिरनाय, कलिता लिरनाय बे सरनिया होननाय जाथिनो सार्टिफिकेट होनो नाङा होननानै अर्डार हाइकर्टआबो होखाबाय। आरो WBDBCआ जेब्ला 5/6/2018आव
मोनसे अर्डार होदोंमोन जे सरनायाफ्रा ट्राइबेल नङा बिसोर ट्राइबेल जायाखै दा गथिखे ट्राइबेल जासान्दि बिसोरनो कसारि होनानै सार्टिफिकेट हो होननानै अर्डार होदोंमोन दा जों बेखौ चेलेन्ज खालामदों कर्टआव जों केस होदों बे कलाबारि ओमफ्राय जोङो जनरलाल दावराव बोथोर बाज्रि जोङो ज'नो जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै जों केस होदों आरो बे केसाव माने हाइकर्टआ WBTBCखौ रायदों खोब गाज्रि रोखोम सार्च खालामदों जे मोनसे जाथिया नटिफाइड नङा बे नटिफाइड नङै जाथिखौ बोरैहाय नोंसोरो माने कसारि होनानै सार्टिफिकेट होनो थिननो हायो दा बिदि माने मोनसे सकस होननानै बिसोरखौ माने माबा होनायाव WBTBCआ लगे लगे गावनि अर्डारखौ उइद्र' खालामना लादों जे जों बे अर्डारखौ उइद्र' खालामबाय आरो जेसेबां जायनाखि सरनाफोरनि सार्टिफिकेट होनाय बे गासै इनभेलिड जाबाय सोलिला होननानै बे माने WBTBCआ हाइकर्टआवनो बे अर्डारखौ बोखांना लादों आरो लोगो लोगो WBTBCनिफ्राय डिसिफोरनो ओमफ्राय सिभिल एसपिफोरनो अर्डार हरदों जे एसेबां सरनाफोरनो जायनाखि सार्टिफिकेट होनो थिननाय जादोंमोन कसारि हिसाबै होनो थिननाय बा बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होनो थिननाय बे अर्डारखौ बोखांनानै लाबाय दा गथिखे बिसोरनि सार्टिफिकेट जायनाखि होदोंमोन बे गासैबो सोलिला इनभेलिड जाबाय होननानै बे अर्डारखौ होखादों दा गथिखे जायफ्रा दा दिनै सरनाया मानसिफ्रा सोरबा कलिता दास देखा लानानै जुदि सोरबा माने कन्टेस्ट खालामदोंब्ला नमिनेसन पेपार साबमिट खालामदोंब्ला बेयो रिजेक्ट जानांगौ दा जों बेखौनो दिनै उकिलजों सावरायबाय आरो उकिला बेखौ स्ट्रंलि गाबोन स्क्रुटिनि कमिटियाव बेखौ बुंगोन दा जों दिनै बेजों डिटेल्स रायलायजोब्बाय दा जों हाबनो नागिरदोंमोन जोंथ' हाबनो मोनला जाहैबाय नालाय केन्डिडेटनि गेजेरजोंसो हाबनांगौ सासे केन्डिडेटजों बे थांगोन बे रायलायखानाय जाबाय दा जों आसा दं जोंनि उकिला खोब मोजाङैनो बे माबाफोरखौ गाबोन स्ट्रंलि अफस खालामगोन इलिगेलफोरखौ जों आसा खालामो गोजोन्थों दिनै बे एफिडेभिट होबाय बे धामालि माने धेमालि नङा बे थामसा नङा नों एफा गिदिर रिटार्निं अफिसारखौ नोङो बे माने थगायनो हानाय एफिडेभिट होनो हानाय बे धेमालि नङा बे साधारन मानसिया जिउ हाया बे क्रिमिनेल मानसि जघन्य मानसि हायो बे सिन्थाखौनो खालामाखै बे मा जागोन बे गावनि भबिष्यआ मा जागोन बेखौ सिन्था खालामाखै बे बेखायनो जों उकिलजोंबो बेफोरखौ सावरायखानाय जाबाय दा जोङो जाहाव नैबे इलेक्सना जेरैखिया जोबलांथोंसै बिनि उनाव जोङो बिनि सायाव एक्सन लानाय बेब'स्थाखौ जों खालामगोन जों इमिडियेटनो बिनि गासैबो डकुमेन्टस बेखौ जों आर्टिक खालामनानै दिहुननानै जोङो लिगेल प्रसेसखौ जोङो लानाय जासिगोन लिगेल कर्टआव जोङो चेलेन्ज खालामनाय जासिगोन दा रायजोफोरा जों माने माबानांगौ जोंनो साहस होनांगौ बयबो बिसास लानांगोन जों जेरैखिया माने जोंनि जे शत्रुफोर जों जे ब्रेव जे ओंखारबाय जोंखौ नाख्रेबनो थाखाय एथ' बुरजा दिनै ओंखारबाय एखे जोंनि ट्राइबेल रिजार्भ समस्थियाव ट्राइबेलनि मानसिया एखे ब्रेव ओंखारबाय एखे बोरैबा मोनलायलायो आसुरित मोनो आरोखि दा बिसोरखौ जों होबथाथारनांगोन जेरैखिया माने जों एखे जों माबाथारनांगोन बिसोरखौ आरो दिनै जों हाया गाबोन बिसोरनि सार्टिफिकेटखौ जों जेरैबाबो केन्सेल खालामनांगोन जाहाथे उनाव बिसोर बे सार्टिफिकेट लानानै गाज्रि मोनसे खामानियाव बाहायनो हाया जों बेनि थाखाय नैबे इलेक्सनाव जुदिबा बिसोरखौ जों जेबो खालामनो हायाब्लाबो माबा मोनसे खारनाव बे जोबखांनायनि उनाव जों बिसोरनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनो थाखाय जों एखे फुरा नाजागोन आरो जों जुजिबाय थागोन आरो जों बेयाव जिरायनाय गैया मेंनाय गैयासो जुजिगोन आरो जों ओरैनो 10 बोसोर 9 बोसोर लायनो थाखाय जोङो मेंनाय गैया माने जानाय लोंनाय थिग गैया मुग गैया जोङो एखे खामानि मावदों जेबो गावनि देहा सिन्था खालामाजासे दा बिसोर 10 बोसोर जों जुजिबायब्ला आरो बे बाखि जुदि माबा जुजिबावनो दंब्ला जों गासिबो जों जुजिलांगोन जोंनि देहा जिखि जालाङा मानो जोंहा जिखि जालाङा जाथियाल' उद्धार जाथों जाथिया मुक्ति मोनथों जाथिया सोबख' जानायनिफ्राय बारग'थों जाथिखौ जाहाथे दस्राफ्रा फैनानै जाहाथे जोंखौ माने अननाय दाखालामदों अयथासार दाखालामदों जों बेनि थाखाय जुजिलांबाय थागोन धन्यबाद रायजोफोर गोजोन्थों।